मोनसे गोजोनथाव रादाब गसाइगाव भावरागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबा नंगौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरियाव नुर स्मार्ट इलेक्ट्रनिक्स एन्टारप्राइज मुंनि गंसे इलेक्ट्रनिक आरो मेसिनारि गला बेखेवदों आलेक नुर आलिया भावरागुरि बिनिकाटा हायर सेकेन्डारि स्कुलनि साखाथियाव नुर स्मार्ट इलेक्ट्रनिक्स एन्टारप्राइजेस मुंनि गंसे हलसेल गला बेखेवदों आलेक नुर आलिया मख'नो गोनांदि बे गलायाव मिनि पावार टिलार वाशिं मेशिन डिश टिभिजों लोगोसे बायदि बायदि रोखोमनि इलेक्ट्रनिक आरो मेसिनारि आगजुफोर मोननो हागोन बेजों लोगोसेनो फाइनान्सआवबो बैफोर मेसिनारि आगजुफोरखौ मोननो हागोन होनना नुर स्मार्ट इलेक्ट्रनिक्स एन्टारप्राइजनि बिगोमा आलेक नुर आलिया फोरमायदों नोंथांमोनहा नुर स्मार्ट इलेक्ट्रनिक्स एन्टारप्राइज गलानिफ्राय नोंथांनि नखराव गोनां जानाय मुवाफोरखौ लायनो हागोन जुदि सोरबाफोर नुर स्मार्ट इलेक्ट्रनिक्स एन्टारप्राइज गलानिफ्राय मेसिनारि आगजुफोर लायनो गोसोब्ला जानबुं अनजिमा 9678786678 एबा 9365978001 आव फोनांजाब खालामनो हागोन बे समाव नुर स्मार्ट इलेक्ट्रनिक्स एन्टारप्राइज गलानि बिगोमा आलेक नुर आलिया खौरांगिरिनि सिगाङाव गोदानै बेखेवनाय गलानि सोमोन्दै मा फोरमायदों खोनासंदो गत भावरागुरि बिन्यकाता हाई सेकेन्डारि स्कुলৰ সন্মুখত নুৰ স্মাৰ্ট ইলেক্ট্ৰনিক এণ্টাৰপ্ৰাইজ ইয়াত পাব আপোনালোকে পাব মিনি ৰাইচ মিল মিনি পাৱাৰ হুইডাৰ ফলজাৰ মিচিং সুগাৰ কেন আৰু আপোনাৰ পাব ৱাটাৰ পাম্প পাব এগ্ৰিকালচাৰ মটৰ পাব বিভিন্ন ধৰণৰ আপুনি ইয়াত মেচিন পাব আৰু লগতে পাব বেটাৰী ইনভাৰ্টাৰ ফ্ৰিজ আৰু যাৱতীয় বস্তু ইয়াত পাব বহুত কম মূল্যতে পাব আমাৰ ইয়াৰ ডাইৰেক্ট কোম্পানীৰ পৰা আহে মেচিন পাই যাব নেকি হয় বিভিন্ন ধৰণৰ মেচিন পাব কোনোবাই যদি পইচা নাই হাতত আমাৰ ইয়াত আহিলে হ'ল আমাৰ ইয়াত ফাইনেন্সৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে যিমান পাৰোঁ মই আপোনালোকক হেল্প কৰিম ৰাইচ মিল বা এই যে হেণ্ড ট্ৰেক্টৰ এইবিলাক প্ৰাইচ কিমান এইটো প্ৰাইচ আপোনাৰ 25,000 পৰা ষ্টাৰ্ট আছে 25,000 আছে আপোনাৰ 30,000 আছে 35,000 আছে 40,000 আছে আপোনাৰ মানে 25,000 পৰা ষ্টাৰ্ট আছে আপোনাৰ 1,20,000 অবধি আছে এইটো আপোনাৰ আৰু মিনি ৰাইচ মিল আছে 25,000 পৰা ষ্টাৰ্ট আছে আৰু ৰাইচৰ কাৰণে কি মেছেজ দিব হয় আহক আপোনালোকে আহক এতিয়া বহিৰাজ্যত যাব নালাগে ইয়াত আপোনালোকে ইয়াতে এতিয়া ঘৰৰ সন্মুখতে পাই যাব ডাইৰেক্ট কোম্পানীৰ পৰা আহে সব ফেচিলিটি ইয়াতে আছে আপোনাৰ কিবা যদি পাৰ্টছ লাগে কি লাগে সব আমাৰ ইয়াতে পাব বেলেগ বহিৰাজ্য যাব নালাগে লোকেশ্যনটো ক'ত এইটো আমাৰ লোকেশ্যনটো হৈছে গোসাইগাঁও অন্তৰ্গত ভাওৰাগুৰি বিন্যকাটা হাই সেকেন্ডাৰী স্কুলৰ সন্মুখতে আমাৰ শ্বপটো হয় কণ্টেক্ট নম্বৰটো হ'ল আপোনাৰ 9678786678 ইয়াৰ কণ্টেক্ট কৰিলে পাই যাব হয় পাই যাব আপোনাৰ ইয়াত ভিজিট কৰিব পাৰিব नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन